बाय लोगोफोर गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। नै जों दा झारखान्डआव दंफैयो, माने जों मोनसे प्रग्राम थाखाय फैदोंमोन। प्रग्रामा जोंना मैया जोबना थांबाय, ओमफ्राय जों दिनै न'आव थांगोन। जों माने दा फुङाव जोंना गारि गैया, ट्रेन गैया, बेखायनो जों दा बेलासियाव गाखोलांगोन जों ट्रेनखौ। दा जों बेखिनि टाइमावनो जों बेयाव मोनसे बाबा मन्दिर दं होनदों, मोनसे मन्दिर गिदिर आरो झारखान्डआव। जों बे मन्दिराव जों जयै खनसे बेरायना फैनो नागिरदों। जों दा ओंखारबाय। नै जोंना रुमा बेनोमोन, जों थानाय रुमा। दा लोगोफ्रा थांग्रोबाय, ओमफ्राय आंबो थांसिगोन, ओंखारलांसै। नायलांबाय था लोगोफोर। आं दरजा मारिनि। जाबाय, दानिया ओंखारलांसै। बहुद बेलेग बेलेग जायगानि मानसिफोर दंमोन, बेयाव गासैबो मानसि गोजामोन। ओमफ्राय दा गासैबो मानसिफ्रा थांजोब्बाय। दा जोंल'सै आरो, माने जोंबो थांसिगौमोन, माने गारिनि थाखाय जों थाङासै। दा बेलासि बेलासि जों थांसै। दा जों बेरायनायखौ नायलांदो, आं देखायलांबाय थानोसै। जों थानाय जायगाया बेनोमोन, नायदो। जोंनि रुमा बैथिंनो, नोंसोरना रुमखौ दिन्थिगोन दसे उनाव। जोंनि रुमा बेनो, जों बावनो थादों। जों बेखौनो दिन्थिलांगोन, नोंथांमोनहा नायलांबाय था, स्किप खालामनाङा भिडिअखौ। आरो जुदि मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालामना होबानो जाबाय। नायलांबाय था, आं दिन्थि। दा लोगोफ्रा थांबाय, नायलांबाय थादो, जों थांगासिनो थांसै। लोगोफ्रा नै बे थाबायलांबायसो। बे थानाया बेनोमोन, नै झारखान्ड देवघर भगबान प्लेस। दा लोगोफ्रा थाबायजोब्बाय सिगां। जोंना नै लोगोफ्रा नायलायबाय थादो। जोंना लोगोफ्रा बिसोरो गासैबो मोसायो आरो। फैयै फैयै टाउन मोनसै नै जों थांगासिनो दङ, टाउन मोननोसै। नायलांबाय, जों जा हायो बेखौ देखायलांनो नाजागोन। ब्लगार मा चेनेल नोंना? जनिका नार्जारि होनो बेना चेनेला, नायनो हागोन। नै बेनाबो चेनेल दं, बेना चेनेला मा नामलाय? सिनु मुसाहारि। जागोन दे खालामना होबानो जाबाय। बेसा आखाइ बुंलायबाय। मोजां जायगाजों फैयासैलै। जि लेथ्रा जायगाया ओरैबायदि फैयो जोङो। जों गासै हिन्जावसा आरो हौवासा टटेल 15 जन फैदों। जों जा मन्दिराव थांगोन बे गोजानबो जाया, बेखायनो जों थाबायबाय। 1 किल'मिटार एसेल' बारा जायो, बेखायनो जों थाबायना थांसै। नोंथांमोनहा नायलांबाय था।
Lihat ada sepeda lah. Anda bina ma? Sim berapa ya? Nama dia? Sim. Ayo ini. Baidanat dam. Baidanat dan. Kontrak nama Baidanat dan ne. Kamu nunggu tuh? Alam itu? udah nengkau dia masih season. Ayo masih mana saja? Gunjan menusul 24 घंटा. Mana ayo? Masih para kesang gila? Tahu bukas nunggu. Hi guys, welcome to Back Brothers channel. Ya. Kasang main road juga. Rela boy. Mundir apa? Dalam macam? Ini tuh gua famas sama sini. Apa yang mau ya? Kasang monde di nama tu sampai ni, dalam macam ada. Mencikirana para gila. क्या पूजा करना है मंदिर में? Just मान नहीं करते हैं हम लोग जो खुशी से दोगे लेंगे पूजा करा देंगे बिसोरो फुजा होनो नामा होननानै सोङो माने फुजा होयोबा फुजारिफ्राबो थायो आरो फुजा होयोबा बिसोरबो लानो हाबायमोन आरो ओमफ्राय दा जोंथ' फुजा होला जास्ट नायनानै थांनोसै सिगां थांलांबाय थादो Masih. Hai vlogger, hai. Nang saling ngumpul pra. Channel lama campur Channel na Betul JYY. data kerja itu JYY nya Sumedang. mobil break Goथाव फानदों Mana ya? Mundur lamanya ribet besar nah, tonton boneka gaari buat pilih bukan kasih bukan tonton setar. Kurang kuat. Kamu nak pergi mana?
हाब मासि गोजान नोगोद मानसि जायो माने फुजा होनो फैयो बयबो लामायावबो फिसा ना एनथेन मन्दिरखौ मोनसे होनदों नायलांबाय था आं मोनबा टिकेट लोगो दा मन्दिरा बेनो नायलांदों नै होनांगौ दा सेन्देलखौ जालांनानै दोनजाया नालाय जुदि दोनोबा सोरबाफोर लानो हागौ बेखायनो दा सेन्देलखौ जों दा जालांनायखौ दोनांसिगोन आं बुखुनि र' र' थाथ' हाँ tapi dah datang karena tangsih पहले जो VIP dah habis berbeza दर्शन करना है क्या अरे खुलुमहैगासिनो फै खुलुमहैगासिनो माने मेन रिजनहाय जोङो फैनाया मा होनना बुङो बेखौबा माने मोनसे ट्रेडिसन और कल हम सब उसमें चले udah disuruh नायबाथ' मानसि बेबायदि नुयो ओमफ्राय जोंहाबो ओरैबायदि मानसि दङ आरो थाबायनाय जायगाखौ नुबाय ओरैबायदि मानसि माने थाबायनो लामाखौ मोना आरोना
लाइन में लाग ओरैबायदि मानसिजों माखासे हिनजावसाफोर दं बिनि थाखाय जों हाबासो बुला bang bulan nasi आपने तो शुरू आना चाहिए था इतनी ज़्यादा भीड़ हो गया kita kelasnya sih nggak fokus sendelar sudah baik nih kita udah mulai mantap Siapa bisa mau? Susu. Apa lagi? Isi kawinnya? Mari kita yang bisnis video ini kalau mau ulang nih itu. Nih, ro naik nih. saya mau dar. Dursa lah nih ro. Ada. आ गए आप लोग Finish lagi lagi ya. Foto korban sekali ini apa sih? ना पहले यार पहले रूम पहले देखो कहाँ गया यार दा जों गिदिंफिनबाय जों थांनानै नेक्स्ट बेलेगाव जों बेरायनो नायलांबाय था टाउनाव बेरायनो Zarkan Deogar tahun Anak muda tahun nama bidin itu tahun apa kayak gini? Oh ini resepsi nang le, resepsi nang le. Video. बोला कि आपका
बेबायदि मानसिफ्रा जोंखौ नुबाथाय माने चाइना होननानै ओंखारबोयो आरोना चाइनासो नालाय जोंखौ नायो आरो ओंखारबोयो मानसिफ्रा दखानथिंफोरनिफ्राय नायनो चाइना होननानै जों दा हटेल मोनबाय नै हटेला बेनो जों ओंखाम जानोसै दा मोनजासिगोन जिरायदो जिरायबाय सेंग्राफ्रा ओंख्रि नांखायाखै ओंख्रियाखै ना उदैया एक्सारसाइज जाना दं उदैया एक्सारसाइज मोनजाग्रोबाय बाला दे जाग्रोदो दे जागोनलाय गोथाव दे दा मोनाखै दाबो लाबोआ जोंनिया लाबोबाय जानोसै दाना नै मिरामिस लै बेदर गैया बे दैया मोनसे सासे ओंखामखौ होबायनो दानो संख्रिया मासिबो enggak ya. Beli balik, saudara. Kali ya, coba zagatnya nggak? Tak. Sebentar. Zakat. Slim dan kembali saya. Ini mana sampai ni? Sampai muslim lah sampai. Eh, dora. Cah. Nanti selalu. Hah? Ơi, Bapak Nam, tiêu không Ikut mana lagi? Ada di kita berai coba. Sampai naik deh, kita. Enggak. Hei. Selain terus saya macam mana? Hei. Kelar. Kasih lah. Hei. Ayo.
Direct free. Gar. Anak doai gele. Gar. Kadang naik. Yek. Anak doai gele. Hor. Aku macam mana? Gemen nih, coba tambah. Tinglang फैसिदों जों दा बेराय फैफिनबाय जों रुम बायनै जोंनि रुम खाथियाव टिंख्लां बिफां दं आरो ओमफ्राय दा टिंख्लां बिफांखौ जादों बिसोरो दा जों रुम मोनफैफिनबाय नै जों दा फैफिननानै रुम मोनफिनबाय नै हेल' गाइस जों बेराय दा रुम मोनफैफिनबाय जों रुम मोनफैबाय दा रेस्ट लानोसै फ्रेस जानोसै ओमफ्राय जों थानांगौ टाइमाबो जासिगोन दा बेखिनियानो बाय आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय Bye-bye. Nó ghi bài từng đàn nhá. Xin đã, đúng không? Ba. बायदिनि थांनायनि टाइमाबो जाबाय दा जों ट्रेन स्टेसन थांनो ओंखारबोबाय गासैबो जों दा दिनै न'फारसे आवगायलांसिगोन आरो दा मोनानि 7 बाजियाव गाबोनबो ओंखारबोबाय गासैबो लोगोफोर देवकर जंसन दा नै सफैबाय देवकर जंसना माबायदि नोंथाङा नायदो खात्ता मन्दिर थांबा थाङो मन्दिर बायदि खारनो फैदोंमोन दां सिबायफोरसो सानबाय खारनो हागोन आरो आया गरम ठीक है बाद में भैया Boleh ngomongnya kan dia di situ. Aku. Buku lari. Ayo. Lari. Uri soलायब्रा. Ini saksi lahu dong karena. हारसिंजों लामा दं आरो जोंथ' मिथियाना दिन्थि फार्स्ट टाइम फैदों बेखायनो हारसिंजों लामा दं होनना मिथियामोन दा हारसिंजों फैबाय जोङो हारसिंजों लामाया Andar rawa India Uri fui aí tudo vai Wow
dong lamanya. Bini. Sini ada lamanya. Hah? Ini baru ke ini. Miệng mua về đó. Tahu ya besi? Pindah? Ơi, theo cả cái thua lấy thua. Ai biêu. Tay cả khương vậy. Thay mắn gì mà cả khương khương vậy. Thay là nhá. Đây là biêu nó mới là được. Cả nó thay một dẹt ấy. Cái này dừng cả thua lại.